जानांगोन नै बियो बेगा बोरै जायोमोनथाय रोंलायलांला आं। बे आंनि फिसाला आकाशनि मांखरसालि केन्देल सावदों आं। बियो गय बागान जोब गासिबो बिनि बियो बेनो गय बागान जोब मांखरसालि नै बियो जों केन्देल सावो आङो सानफ्रामबो केन्देल सावो जोङो आंनि फिसाला आकाशनि मांखरसालियाव केन्देल सावो गावनि गय बागान गाव गायनाय गय बागानावनो बेखौ बिनि मांखरखौ खालामदों। आं दिनै केन्देल सावदों दिनै सानफ्रामबो सावखायो केन्देलखौ सावलांबाय थागोन जाहाथे आंनि फिसालाया सोरगोनि रायजोआव आलो गोजोन जायगा मोनो बेखौनो आं होनो। मा खालामगोन गाज्रि मानसिफोरनि नोजोरावनो बियो बेबादिनो जानांबाय आंनि फिसाया। जेब्ला जादोंमोन बे समाव आङो बेखौ गोबाथुमनानै गाबज्रिबायदोंमोन। बे समावनो आंनि जिउआव आंनि बिखायावनो गोबाथुमनायावनो बियो जिउ हगारनांदों। बेबादिनो जादों सोमोनांथाव असम्भब हरखाब जादों। जों बिफा फिसा ज' ओंखाम जाबाय उन्दुबाय 12थानि उनाव जाबाय बेबायदि जादों। आंनि गोबाथुमनायावनो आंनि बिखायावनो बेयो संसारखौ नागारनानै थांदों। बेबादिनो असम्भब। बेखायनो लोगोफोर संसाराव थानाय समाव मोदोमखौ लानानै माब्लाबाबो दुगा दाजा। माब्लाबाबो मोदोमखौ लानानै संसाराव गावखौ गाव दुबगांनानै दाला। माब्लाबाबो दुबगांनानै दाला। माब्लाबाबो गावखौ गोरा साननानै दाला। हाजारखि गोराथों हाजारखि माहाजोनथों थाखा फैसा दंथों धोन दौलत दंथों जेब्ला जोबनाय फैगोन अब्ला बे जोबगोन। गासैबो धोन दौलत थाखा फैसा गासैबो थांफाया। ओंखायनो संसाराव थानाय समाव माब्लाबाबो गाव गावखौ आंखौ रावबो जेबो खालामनो हाया होननानै दासान। मानसिनि जिउआ थास'लाइनि दै बादि जेरखम थास'लाइयाव दैया थानानै बार बारबानो गोग्लैलाङो बेबादिनो मानसिनि जिउआ। बेखायनो संसाराव थानाय समाव इसोरखौ मोजाङै सिबि इसोरखौ नाजाव। हानि मोदोमा हाद्रिजों दाजानानै इसोरा नोंखौ गावनि हांखौ सुनानै सृष्टि खालामदों जिउ होदों। बे जिउआ जाहाथे आद्रि जाया इसोर आफानियाव सनानि सोरगोनि रायजोआव आलो गोजोन जायगा मोनो बेखौ जों माब्लाबाबो जों मावबाय थानांगौ। जों माब्लाबाबो जों बावनो नाङा। जोंनि दुखु दाहा जोङो संसाराव बिमायनो दुगा जायो गाव गावनि देहा सोलेरखौ लानानै। जोंखौ सोर मा खालामनो हागौ आंखौ सोर मा खालामनो हागौ आंनाव बिदि दं गारि मथर दं थाखा फैसा दं धोन दौलत दं सानो मानसिया। नाथाय जेब्ला इसोरनि बोराबनाया फैगोन बा नोंनि जोबनायनि साना फैगोन अब्ला नों नागारनानै थांनांगोन। दान्दिसेयावनो मेगन मोख्रेबगासेयावनो सेकेन्ड मिनिटनि गेजेरावनो। ओंखायनो संसाराव थानाय समाव इसोरखौ गोसो होनानै गोसो मोदोम जिउ होनानै बाख्नायनांगौ। इसोरनि नियमखौ कानुनखौ फालिनांगौ सिबिलांनांगौ। इसोरनि रुल बादि जोङो थाबायलांनांगौ। अब्लासो जोंखौ इसोरा हामजानानै जोंनि जिउखौ आलो गोजोन सोरगोनि रायजोआव नाजावगोन हाबनो मोनगोन। लोगोफोर दिनै जों खृष्टान जाबायब्ला जों खृष्टान बादिनो जानांगोन। नाथाय मोदोमनावल' खृष्टान जायोब्ला जिउआ खृष्टान बादि नङाब्ला माब्लाबाबो बासायजानायखौ मोननाय नङा।
सनानि सोरगोनि रायजोआव जायगा मोननाय नङा। बेखौनो होनो आं होनदों आंनि फिसाज्लाखौ आं होनदों दा आकाशखौ आङो बुंदों रायज्लायदों आं, नाथाय आं बिनि बुंनायखौ खोनाया, रायज्लायनायखौ खोनाया, बेखौ नुवा, नाथाय आंनि फिसायाथ' आंनि बुंनायखौ खोनाथारो, आंखौ नुथारो। बेखायनो आं होनदों आंनि फिसाया गिर्जायाव गित खनोमोन, इसोरनि गितखौ बियो रोजाबोमोन, आरो बियो बाइबेल कलेजावबो बियो थांदोंमोन, बे केरेलाना चेन्नाइआव। बेखौ आं होनदों इसोरनि रायजोआव नोङो इसोरनो खोन्था, आरो इसोरनो नोङो जेरैबायदि गिर्जायाव नोङो मण्डलियाव गित रोजाबोमोन बेबादिनो रोजाबनानै दिन्थि, फोरमाय होननानै, जाहाथे नोङो इसोर आफानियाव सनानि सोरगोनि रायजोआव आलो गोजोन जायगा मोनो। आं बेखौ बुंदों आंनि फिसा आकाशखौ। आरो आं होनदों जोंनि थाखाय, जों संसाराव थालांनायनि थाखाय, आरो गावनि दंनायमानि गासै मटर साइकेल, गय बागान, अमा, आरो जोंनि थाखाय बिमा बिफा गासै न'खरनि थाखाय सिन्था दाखालाम दाजा, दुखु दाजा, हांमा दाजानो आं बुंदों। नोङो गावनि थाखायल' सनानि सोरगिनि रायजोआव आलो गोजोन सुख सान्थि रंजा बाजा था। आंनि फिसाज्लाखौ आं बेखौ होनदों। मानोना जोङो संसार, जोङो दुखु दाहा जाब्लाबो, सिन्था जाब्लाबो जों मोनलायलाबो, जों नुलायलाबो। नंखायनो सिन्था जानांगौनि, दुखु जानांगौनि प्रयजन गैया, खुनु दरखार गैया। जोंबो सानसे हानि मोदोमखौ, जोङो हाद्रिजों दाजाखानाय, जोंबो सानसे हानि मोदोमखौ नागारनानै संसाराव गालांनानै जोंबो सानसेब्लाबो थांनांगोन। बेखायनो जोङो गोथाङाव थानाय समावनो इसोरखौ गोसो जिउजों बाख्नायनांगौ। जोङो सानो जोंनि मोदोमनि बेस्थ', जोंनि देहानि जानायनि बेस्थ'नि थाखाय जों गिर्जाखौ हाबा। जोङो बे गिर्जा हाबैयाव जों मोनसे मोदोमनिल' बादि जायो। जोङो जानाय लोंनाय गासैखौ जोङो नागारनो हाया। मानि थाखाय? मोदोमनि लुबैनायनि थाखाय। मोदोमनि लुबैनायनि थाखाय। बे मोदोमनि लुबैनायानो जोंखौ फाबाव लाङो, जोंखौ फाबाव लाङो। बे मोदोमनि लुबैनायानो जोंनि जिउखौ सैहोयो। जेब्ला जोङो हाद्रिजों दाजानानै, इसोरा जोंखौ हाद्रिजों दानानै गावनि हांखौ सुनानै सृष्टि खालामदों, जिउ होदों, नैबे जिउआ जों खस्थ' मोनहैगोन। बेखायनो जों इसोरनि बोसोन बादि जों थांनांगौ। जोङो गिर्जाखौ जोङो गिर्जा बादि जों हाबनांगौ। जोङो मा? मोदोमनि थाखाय, जोङो बिजनेस फालांगि थाखा फैसानि थाखाय जों गिर्जा हाबनो सम होआ। नाथाय बे भुल, बे गोरोन्थि। जोंनो सप्तासेयाव जोंनो 6 दिनखौ होदों मावनानै जानो। सानसेखौ बियो जिरायनो थोनदों, इसोरखौ गावखौ बाख्नायनो थोनदों। नैबे कानुन, बे नियम, बेखौ जों फालिथारनांगौ। मोदोमनिखौ जों माब्लाबाबो जों सानफ्रामबो मावनानै मोनखायो। नाथाय सानसेखौ जोङो इसोरनो टाइम होनांगौ, समाय होनांगौ। बे लोगोफोर, अब्ला बेखिनियावनो दोनबाय। आङो मबाइलखौबो बेक साइड जेबो खालामनो रोङा। बे मबाइला, बे इउटुब चेनेल, फेसबुकथ' गैलिया, क्लस जाबाय। आं बानायनो रोङाखै। बे मबाइला, बे चेनेला आंनि फिसाज्ला आकाशनिनो AB ब्लग, बेयाव आं हगारगोन। बे AB ब्लग, बेयो गोबां इउटुब माबा खालामनाय दङ, भिडिअ'। बेखौ आं दासान्दि हगारनो मोनाखै, आं हगारलांगोन। नोंथांमोनहा बिनि माबाखौ नायनो गोसोब्ला, बिनि भिडिअ' खालामनाय, बिनि महरखौ, बिनि रायज्लायनाय, बिनि फाव खालामनायखौ, बिनि बाइक सालायनायखौ, बिनि पार्सेल मावनाय बा अनलाइनाव मावनायखौ नायनो गोसोब्ला AB ब्लगआव सेरबानो नुनो मोनो। AB ब्लगआव थांब्लानो नुनो मोनो। अब्ला फोरमायबाय।
बिनि महर मुस्रिखौ नायनो गोसोब्ला, बिनि फाव, बिनि गेलेनायखौ नायनो गोसोब्ला, बिनि रावखौ खोनासंनो गोसोब्ला इबि ब्लगआव हाबनानै नायदो। अब्ला दे हामबायसै, बाय बाय।